साननैसो सान सिगां समाजारि बिजोङाव गोसारनाय गलाघाट जिल्लानि जेम्स दैमारि आरो अनजिमा बसुमतारिनि फाथैलाइ बिसि होनायाव गामि आरो जायगानि एबसुआ जेबो दाय गैया होनना हिनजावसानि बिब' आरो बिफाया आबुं फोरमायथि होबाय आरो बे जाथायनि सायाव सोंखारिलायबाय थानोङा होननानै समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। खुलुमबाय। जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारि जाथाय जानानै थांबाय। बे जाथायाव फाथैलाइ बिसिनायबो जाबाय। बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय, जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया। बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर। बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला, आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय। दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावैसोजों बेखौथ' जों मिलायलायबाय। बेखायनो खावलायनो सानदों जे जाय बिथांमोना ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ, लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ, गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द' खालामदो, सोंखारनो नांला। बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया। मानो होनब्ला दिनै बे जावैसोसिम दायमोन। बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय, लोगोसे जों मिलायनाय जाबाय। गतिके आं बेखौनो खावलायनाय जायोदि सामाजिक माध्यमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिबाय थाया रायजोखौ आरो एबसुखौ, बेखौ आं दिनै फिन नोंथांमोनसे